नै माथो सावलिननि फनसो। हेल'। औ आदा मोसौआनो बिराद दुस्थ'लै लांनो सानबाबो लांनो हाथारासै आं। ओमफ्राय फट' साफायनानै लांबा जागोन ना जाया आदा? जागोन दे माथो खालामबावनो। ओमफ्राय थाब फै आंना एसे खामानि दङ। औ दे होमबालाय दे। ओमफ्राय मोसौजों नोंजों ज' खेबनानै लाबफा मोनसे। आं साफायना लांसै होमबालाय। हायोबा गय खानसे लाबफालै। दे जागोन। औ दे होमबालाय दे। मोसौआबो निजा गोजा बावासो। होद मालायनि मोसौबाबो साफायलाबायनानै हरनोसैलां। हाब पासपर्टखौबा बोरै साफाय जालायखो दाना आयै। होद बिदिनो साफायलाबायनोसैलां। ह आयै खारबावबायसो। होद सेलफिबो लास्रा गानसैलां खनसे। ह जाम्बाफोर फट' साफाय जानो मोनगोन। ए जाम्बाया होद जाबाय खोमालै। है जाबायब्रा। मालायनि मोसौखौनो देखायनानै 2000 जानोसै आं। सालाखौ मोनजाबानो जाबायलै। पासपर्ट साइजसो जागोना जादियाथाय रोंलाय लाङासै आङो। होद जेखियानो जाया 2000खौ मोनजागौबानो जाबायलै आहा। बा बिराद गोसो होथारदों माथो आदा। उफाय गैयालै फंबाय, मैदेरानो बिराद डिस्टार्ब खालामो। नंनायालाय नंमारगौलै आदा। थांनाय मोनायावबो बै आदै बिजन आरो आदै बिमलनि माइ जाबना दोननायखौनो लागायलांदोंनो। दा बेखौ खोनानानैथ' आं हाखु दाखु नै सानै हाजिरा लानानै खामानिखौ थाब मावहोनांगौ जादोंलै। ओमफ्राय आदा नैलै मोसौनि PM किसाननि एप्लाइ खालामनो कागज पत्र लाना फैदोंमोन आं। हरलायनायनि गासिबो दंजोबखायो दा? औ आदा दंजोबो गासिबो। ओमफ्राय फट'खौ दाहाय मबाइलाव हरनोसै नामा आदा? मबाइलावसो हरनोसै। आंनाबो टाइमानो थोआब्रा। हनै फाख्रा मानैयाबो आं थायाबानो एखेबारे खामानिखौ मावनो नागिराब्रा। दे जागोन दे। जायोब्रा आदा मबाइलजोंनो गासिबो जाजोबो। दानि जुगाव नुवाखै मालाय सेंग्रा सिख्लाफोराबा अनलाइनजोंसो गावजों गाव फसायलायनानै गोसथोलायबावो। दे जागोन दे, आं मावनानै दोनगोन। फैसाल' फास्स' होलांदो नों, दानि जुगाव फैसा नङाबा जेबो जायालै। बावदोंसोमोनलां आदा। नो दे आदा आं थांसै दै। दे खामानिखौ मावथार दे आदा। दे मावगोन दे। ए आदा हारावनोबो खिथालांखानोसैलां। ना खिथालांबाबो दाख्लैनि बायदि होसोजागोनसै नामाब्रा। फाग्लाया ओरैनोबा देनजारथार बियो आदा हारावा। होद होसोबा होसोथारथोंसैलै खिथालांथारसैलां खनसेबाबो। ए मा साइसनि दालांलै बेलाय, आयु गिलु बालुनो। बाजै ए बाजै मा खालामदोंब्रा? नै एसे जायगा फोसाबदों आङो। ए आदा हारावालाय बाजै? गैया बियो बान्दोआव थांदों। ओमफ्राय थुनथ्रायाबो गैया न'आव? गैयाहाय बेबो हाथायाव थांदों बियो, मैगं फानहैदों। न'नि बे मुला लाफाखौनो एसे फाननो थिनहरदां। ए ओमफ्राय नोंसिना PM किसाननि फैसा मोनबाय थाखायो दा बाजै? मोनखायो दा, मानो मोना जानो। जोंना नोंदायाबो मोनो आरो थुनथ्रायाबो मोनखायोमोन। ओमफ्राय थुनथ्रानिखौ नै थांनाय दैज्लाङावसो दाननानै होदोंब्रा। माबा न'खरसेयाव सानै मोनानो। आदा मोना PM किसाननि फैसा मोनखायोबालाय मोसौनिखौबो एप्लाइ खालामदोब्रा बाजै। मा मोसौनि PM किसान? औब्रा बाजै, आंबा मैयासो खालामना फैदों। मोनहां जाबायानो आं। थगायनो जायगा मोनाखै नोङो। थांनाय बारावबो हारावखौ थगायनानै गोसोआ गोजोनाखै नोंना?
बेसेरा नोंदाया पिएम किसानाव मोसौनि आधार कार्ड नांगौ होननायखाय एथ' गोसो होथाबनानै बानायहैदोंमोन दा बहाथो माथो जाखोसै उल्था मानसिफोरजोंसो खथ' मिनिजादोंमोन आरो नों थगायनोसो फैबावदों बेयाव थगायथाराखैलै बाजै सयथिबो नै आदा रावनि गस्ला गेन्जिनि समाय थगायथाराखै आं आरो हायोबा नै नोंनिबो समाय थाद फाग्ला थगायथाराखै आं थगायदों सानथारदोंबा थां मानसिफोरनाव सोंहैलाबाय मेरला मानसिफ्रानो खालामगासिनो मालाय आंखौसो थगायदोंनो बानायनानै फैथारबाय आं नंमारगौ आरो नोंगौलै बाजै थगायथाराखै आं नोंनि खसम मोनखाबायना आङो नंमारगौबा आं दा थुन्थ्राखौ थिनहरनोसै दे ओमफ्राय माथो डकुमेन्टस नांगोन डकुमेन्टसा जेबो नाङालै बाजै बे आदा हारावनि पान कार्ड आरो आधार कार्डखौ लांफानो हो आरो लोगोसे मोसौखौ साफायनानै पासपर्ट साइज लांफानो हो बुजिदों दा बाजै बुजिदों मोसौनि पासपर्टखौ बे मानसिफ्रादि थैयोबा साफायनानै पासपर्ट खालामना दोनोना बे आलायनानै बिदिलै बाजै लांफानो हो आदाखौ दे जागोन दे होमबा आं थांसै दे बाजै दे जागोन दे। दिनैनो जमा हैनो हैथां दे जागोन दे दा नोंदा फैबा खोन्थागोन दे आरो नै थांनाय बारनि बायदि बिदिनो थगायबावोबा गथ' नों दिगदार दं दै थगायबाथाय मोनगोन आंजों ओइ बाजै नै माथो सावलुनसोलाय माथोमोन जेबो नङा बाजै ओमफ्राय मोसौनि पिएम किसाननि अनलाइन एप्लाइ खालामदोंना खालामाखै खालामदोंमोन खोमा नोंदाया खालामदोंबा फैसा मोनसिगोन बाजै 2000 ओमफ्राय गय सय दंना गैया गैया जोंहा रावबो गयखौनोबा जाया थैद होमबा थालालां थांसै आं गयबो गैयाबा दे होनबालाय मोनबाय खोमालै आलुआ बेजोंनो जानानै आराम दुब्लियाव थांसै आं बे अरा ओरैबा ओरै जेराव होयो बेयावनो गोमोरो र' दासो जादों हाहा दालाय ओइ थुन्थ्रा औ माने अर सावबाय थादों नोङो आलु मेदोंलां बाजै आलु मेदों ना बेदरसो मेदों नोङो हा आलुसोलै बाजै आलु ना बेदर नायनि जाव फोथायलायबावा बाजैया नैलै नाय नै आयु आलु मारसो माथो है आंनोबो दरसे दे मोनजोबाखैलै बाजै दा मोनबा हरगोन आं र' औ दे ओमफ्राय नै गोथाव बानायखा दे औ दे जागोन नै थुन्थ्रा दहाय सावलुन फैदोंमोन दा जोंनाव सावलुन बे सावलुनालाय मानो फैदों जोंनावलाय मोसौनि पिएम किसाननि अनलाइन एप्लाइ जाबाय थादोंनो बेखौसो खोन्थानो फैदोंमोन हाय बियो सिगांबो आदाखौ मोसौनि आधार कार्ड जायो होननानै थगायफैखांबाय बियो आदा माबा पिएम किसाननि माबा अनलाइन जादों होननानै थगायफैबावदों बियो थगायलै जाम्बा गामियाव बयबो खालामजोब्बायनो नोंबो थाब थांदो दिनैनो खालामहैदो दिनैनो लास्ट डेटनो ए बिदिसो बाजै औ दे होमब्लालाय आलुजोंनो ओंखाम जानानै थांनोसै आरो नै जाब थांनाङा लंपेन्ट गाननानै थांखा मानसिफ्रा मिनियो जागोन ओइ रब्रा दलद था आहा बरिया नोंखौ देखायनानै आंहा 2000 मोनजासिगोन आहा दालाय जागौबायलै एबारबा हले 2000खौ मोनजा मारसिगोन बायदि मोनबाय आं होद आदा नोंलाय पिएम किसाननि अनलाइन एप्लाइ खालामदोंना खालामाखैब्रा थोद फाग्लाना दासो सिमां नुदों दाख्लै बानायखांबाय आङो खालामखांबायबाथ' मोजां आंलाय खालामाखै नंनानैसो सोंदों हैद गय जाहैनोसैलां ओइ दखानि गय जानोमोनलै र' दसे र' आं माबा सावदों नै बेयावनो दंखायो माथो गयाबो दंखायोबा जादोब्रा आंबो जानोसैलै गयखौनो खान्दिसे स्राय ओमफ्राय आदा नोंलाय पिएम किसाननि अनलाइन एप्लाइ खालामदोंना खालामाखै आंना मोसौआनो गैया माखौथो एप्लाइ खालामनांगौ जाखो होमबालाय माजोंथो हालेवो नोंलाय मोसौआनो भारासो फाग्लांना
सिगांमा मालाय मानसिफ्रा दुब्लियाव थांफेरि हालौफेरि मानसिफ्रानो PM किसान एप्लाइ खालाम 2000 जादों मालाय नोंलाय आरो पियर आबादारिबावसो थोद फाग्ला बिदि मावनानै हमजालाबायबा दिगदार जागोन माथो मा हमजाला बायनोब्रा ओमफ्राय मोसौनाल' जायो आरो बोरमाफोरना अमाफोरना दाउफोरना जायोना जाया होद मा गोदाव सोराव खोथा सोंलाबायब्रा नोंलाय जायालै बेफोरो होद थांसैलां गयनि फैसा सैसा होलाङालां दे जायो होलायनाङालै आरो सिगारेट सोंबा सोबलांबावनि ना लाजिदों लाजिनाङालै मानसिना खर'आनो एसे बोरैबा जाबाय खोमालै बेना अ चेयारमेन सार मा मावबाय दंब्रा नुवाखै नों मा खालामदों नैलै सार नोंनो खागज होनो फैदोंमोन आं ए लाबो खागजखौबो बिदि थनफ्ला लाबोयो नालै एसे मोजाङै लाबोनांगौ माबालै सार एसे पकेटाव लाबोनाय जाबायना मोनफ्लेनानै लाबोनांगौ गोनां जादों खागजफ्रा दंजोबखायो दा खागजफोरा दंजोबखायो सार अके गोजाखा ओमफ्राय फट'खौलाय बोरो फट'खौ दा मबाइलाव हरनोसै नामा नोंबो आरो मबाइलावसो हरनोसै जालायबाय अरजायालै सार मबाइल मा खागज मा जिरक्स खालायब्लानो लोगो मोनखायो ओमफ्राय सार खामानिया जामारगोन दा जानाय जायैखौ दा आं मा बुंनो हानो सरकारा लानो थिनबाय नालाय लाबाय जागोन बायदि मोनदां सार मानसिया नांगोलनि उन थांनानै इमान खस्थ' खालामाबासिनो मोनोब्ला मोसौआथ' मानसिनिख्रुइ बांसिन खस्थ' खालायबावोसो जागोन बायदि मोनदां जामारोबाथ' मोजाङानो दे जिखियानो जाया 500 थाखाल' होलांदो खालामनानै दोनसै आं अ जागोन दे जाखागोन बायदि मोनदोंलै आं सार जाखागोन बियो ओइ आदा मोसौनि PM किसाननि फैसा हाबगोन होननाया माला हाबगोनब्रा बेनोथ'लै माथो बे मासावनो हाबगोन होनदोंमोन माथो दाबो हाबासैलै नों खबर लादोंना लायाखै खबरखौलाय दाख्लै लाहैदोंमोनलै आङो माथो गैयानो माथो दाबो हाबानो ओइ फंबाय दा बेलासियाव सानैजों खबर लाहैनो नामा खबर लाब्ला मालाय बेलाय अबाव होनो हानोब्रा आदा सरखारनि बुस्थु सरखारा होब्लासो मोनगोन जोङो बेनोथ'लै फंबाय सरखाराबा माला होगोन जोंबा माला मोनगोन आं खोनानाय मथेबा थांनाय सप्तायावनो हाबो होनदोंमोनलै आदा औलै फंबाय आंबो बिदिनो एसे खोनाजिरदोंमोन नों खोनाजिरदोंबा खोथाया नोंमारगौ खोमालै आंना मबाइलाव मेसेज फैयाब्रा आदा गेन्द्रानाव फन हरनायदोलै हरदो र' हरनायथारनोसैलै हेलौ सार जोंना PM किसाननि फैसा हाबनांगौ गोनां मा जाखोब्रा मैयानो हाबबायब्रा हा मैयानो हाबदों औ मैयानो हाबमारबायनोलै आदा मा हाबबाय रंजादोलै रंजादो मोनसिगोन थौ हा बख'नोसै थांनांगौ गरमा गरमि दिनैसो दांनो मोनथारदों बेदर सेरनै लांखानांगौलै दा थांनानै लागायहैनो थुदो होबाय आंनालाय माथो PM किसाननि फैसा हाबबायलै नै बै नायनाय मा नै सलिड मोनबायलै गेन्द्रा जाम्बाखौ थगायनानै